हेलो लोगोफोर, बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान सोलिफु बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं, काजिरङानि रिजर्टआव 4 मावथिनि देहायाव कर'ना मोननो हादों। काजिरङानि सिङाव थानाय ओनसोलाव दासिम खमैबो 40 सुबुङा कर'नायाव गाग्लोबजादों आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बेनि गेजेरावनो काजिरङानि मोनसे रिजर्टआव मावथिफोरनि देहायाव कर'ना मोननाय जादों। काजिरङानि रिजर्ट आयरानि 4 मावथिनि देहायाव कर'ना मोननायनि उनावनो बन्द खालामनो गोनां जायो। रिजर्टखौ सिगाङावनो खालामना दोननाय गासैबो बुकिंफोरखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। बेनि सिगांबो काजिरङानि गोबां रिजर्टनि मावथिफोरनि देहायाव कर'ना मोननाय जादोंमोन। बेफोर थासारिनि थाखाय सोरखारनि बिथोन फैनायनि सिगाङावनो सांग्रांथि लानानै बिगोमाफोरा गाव गावनो बन्द खालामना होदों काजिरङानि 30 नं राजा लामानि साखाथियाव थानाय धाबाफोरखौ। दिनै जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा फुटबलारनि जोनोम सान। बिथाङा भारतनि माहारियारि दोलोनि सासे गेलेगिरि, लोगोसे हायद्राबाद एफसिनिबो सासे गोख्रों गेलेगिरि हलिचरन नार्जारीनि जोनोम सान। बिथांनि बे जोनोम सानाव हायद्राबाद एफसिआ फेसबुकनि गेजेरजों बिथांनो जोनोम साननि गाहाम हामलायनायखौ हरदों। जोंनिफ्रायबो हलिचरन नार्जारीनिसिम जोनोम साननि गाहाम हामलायनाय थाबाय आरो लोगोसे बिथाङा फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि भारत हादरनि जानानै मोजां फुटबल गेलेनानै हादोराव मुं खामायनो हायो बेखौ मिजिंथिबाय। UPPL दोलोनिफ्राय 69 नं उदालगुरि बियाबनिफ्राय देरहासार जानाय गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो 69 नं चापागुरि बियावगोरा ब्रह्मखौ दिनै आसाम केबिनेटनि मन्थ्रि हिसाबै थिसनबाय आरो 30 नं सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय देरहासार जानाय लरेन्स इस्लारिखौ आसाम आयेन आफादाव UPPL दोलोनि गाहाय दैदेनगिरि महरै सायख'बाय। UPPL दोलोआ गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बे आयदानि बागै रोखा फोसावथि होबाय। भारत गिबि मन्थ्रि मानगोनां सर्बानन्द सन'वालआ गोसो गैयाबाबो गावनि सनानि मासि गिबि मन्थ्रिनि बिबान एंगारनांनायनि उनाव फिन आरोबाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय होनाय गोख्रों रैखाथि Z+ सिकिउरिटिखौबो एंगारबाय। गावजों न' बेंनो थाखाय खालि 3ल' पुलिस लाखिना बिथाङा बुङो दि आं दिनैनिफ्राय खालि माजुलि बियाबनि सासे MLAल'सै, आंनो रैखाथिनि जेबो गोनांथि गैला होननानै बुंथियो। बे जाथाया राजखान्थि फोथाराव भारतनि जारिमिनाव मोनसे गोमोथाव जानानै थासिगोन। बिथां सर्बानन्द सन'वालनि थाखायनो आसामाव BJPआ देरहासार जादोंमोन। गिबि मन्थ्रि जानो हानायनि गासैबो गुन रोंगौथि थासेयावबो बिथांखौ मा जाहोनाव बिबान एंगारहोखो, बे बाथ्राखौ आसामनि कौटि कौटि सुबुंफोरा गोरलैयै लायाखै आरो बेनि फिनखौ सांग्रां नोगोरारिफोरा मोननो हास्थायदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजोआव फिन बुथारनायनि जाथाय। बिब' बिनानाव सानैनि गोथै सह' खावसे लंथं हालोदाव बोखांदों। रायजोआव सानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि जाथाया बिजिरनाय मोननायनि सिगाङावनो फिन सानै हिन्जावसानि गोथै सह' खावसे लंथं हालोदाव बोखांदों पुलिसआ। बे गिख्रंथाव जाथाया जादों धुबरी जिल्लानि चापरनि सालखोसानि कुमुलिगावआव। जाथाय जानाय जायगायाव पुलिस बिबानगिरि आनन्द मिश्राया सौहैनानै सानैबो हिन्जावसानि गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला रबिबारखालि खमैबो 11 रिंगासोआव सालखोसा पुलिस थानानि बांलानिफ्राय रेल लाइनजों थाबायलांनाय समावनो गोमादोंमोन सानैबो हिन्जावसाया। बिदा फंबाय सानैनि फिसाजो सानैया फारियै अनन्दिता नाथ 12 बोसोरनि आरो निहारिका नाथ 10 बोसोरनि। सानैबो गोमानायनि उननिफ्रायनो न'खरनि सुबुंफोरा नागिरनो हमो आरो हराव रेल लाइननि खाथियाव थानाय गोथौ हाखराव खावसे लंथं हालोदाव बोखांनो हायो। सानैनिबो गोथै सह'खौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै दि बे सानैबो बिब' बिनानावा गोग्लैनानै जिउ गोमादों ना सोरबा बुथारदों। नाथाय बिसोर सानैनिबो खावसे लंथं हालोदखौ नायनानै ओनसोलनि रायजोफोरा सोरबा जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै दाबि खालामनो नागिरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामाव गले गले बांग्रिं मावखांबाय थादों। आसामाव फिन मावखांदों बांग्रिंआ। नगावआव मोनदांनो हादों बांग्रिंनि मावखांनायखौ। नेशनेल सेन्टार फर सेस्म'लजिनि बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 7.5 रिंगायाव बांग्रिंजों बुहुमा मावखांदोंमोन। आसामनि नगावआव खौरां मोन्दों फुंबिलि समाव बांग्रिंनि मावखांनाय हमदांनो हादों। रिएक्टर स्केलाव बांग्रिंनि मावखांनाया 3.0 ओंखारदों आरो बे बांग्रिंजों सुबुंनि जिउ मुवा बेसाद न' बांनि जेबो खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो WhatsApp फेसबुकआव शेयार खालाम। जायबो दासिमबो बड' एसएम आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामला। उननि समाव जाहाथे आं बेबायदिनो गोदान गोदान रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।